BBM MBA सोलोंथाइ लानानैबो मानो सैमा फिसिनानै मोजां मोनो जिन्तु बसुमतारिया? मानोना सैमानिसिम जिन्तु बसुमतारिनि अननाया गोबां। फोरमान जादों सैमा फिसिनानैबो गोबां रां आर्जिनो हायो। सैमा फिसाजों लोगोसे गेदेर सैमा फाननायनि गेजेरजों बोसोरावनो लाख रांबो आर्जिनो हायो जिन्तु बसुमतारिया। जुदि नोंथाङाबो सैमा फिसिनो गोसो जादों, थोंजों खौरां लानो हागोन। बेल' नङा, जिन्तु बसुमतारिया सासे गेदेर फालांगि थामहिनबा बिजनेसबो मावो। उदालगुरि जिल्ला बैग्रिखुंग्रि गामिनि जाखांफुनाय सैमा आबादारि खालामनायजों लोगोसे सासे गेदेर फालांगिबो मावो। उदालगुरि सोहोर गलमा सकनि खाथियाव गंसे डिलारबो दं, जेराव ट्रेक्टर, माइ हाग्रा मेसिन, दै सारग्रा मेसिन, हाग्रा दानग्रा आरो मोब्लिबारि जेनेरेटर बायदि मेसिनारिखौबो मोननो हायो। थोंजोङै गासै खौरांखौ मिथिनो थाखाय जिन्तु बसुमतारिनि जानबुं नं 9148669520 आव खौरां लानो हागोन। नोंथाङा जिहेतु सैमा बेवहाय गोबां रोखोमनि सैमा फिसिनानै न'खरखौनो खोब समायना खालामदों आरो उदालगुरियाव हयथ' बेनो फार्स्ट सैमा फिसिनाय, मा बुंगोन बे समाव? गिबियावनो नोंथांमोननिसिम बहुद बहुत धन्यबाद जोंनि बे जेबि हास्की उदालगुरि बैग्रिगुरियाव नुजाफैनो थाखाय। नोंथांमोननिसिम बेखौनो आं बुंनो सानोखि जोंनि बे जिहेतु जेबि हास्की दं, बे दिनैनि नङा, बे जोबोद बोसोरनिफ्राय फैनाय मोनसे जेबि हास्की मोनसे केनेल। आं आजि 2010 निफ्रायनो सैमा फिसिबोनाय मोनसे समनिफ्राय जेराव आं रोङानोमोन जेबो, दिनैसिम मोनसे फैयै मोनसे एक्सपिरियेन्स लानानै आंनाव जे दायो सैमा 10टा हास्की दं दायो, ओमफ्राय फिसा माबा दं दायो। स' बे आरो बेखौनो आं बुंनो सानोखि दायो आंनाव दंमोन, सरि 10टा सैमा दं दायो, साइबेरियान हास्की, ओमफ्राय आंनाव दायो माबा फिसा दं। स' बै समाव जेब्ला आं बेंगलराव थायो, बे समनिफ्रायनो मासे दिनै फिसि आंनाव मोनसे एक्सपिरियेन्स लानानै दिनै आंनाव दायो आं केनेल मोनसे सेटआप खालामनो हादों जोंनि बे बड'लेण्डआव। बे फार्स्ट केनेल जागोन साइबेरियान हास्कीनि। बर्थमान आसामावनो बे फार्स्ट, एन्टायर नर्थ इस्टआवनो बे फार्स्ट होनजायो साइबेरियान हास्कीनि। गुबुनाव मासे मानै थानो हागौ, बाट बिदि 10टा गैथ'वा दासिम बर्थमान। आरो केनेल क्लाब अफ इण्डिया रेजिस्टार्ड केनेल नंथ'वा, बे जोंनि बे जि उदालगुरियाव दं, बेनो फार्स्ट आरो। दा बेखौ रेजिस्टार खालामनायनि माबा परिकल्पना दंना गैया? खालामगोन। दायो जोंना बे रेजिस्टार्डखा, जोंनि सैमाफ्रा दायो केनेल क्लाब अफ इण्डिया KCI रेजिस्टार्ड, बे जोंनि सैमाफ्रा केनेल क्लाब अफ इण्डियानि बे केनेलाबो रेजिस्टार्ड बसुमतारी होननानै मोनसे टाइटेल मोनसे जों मोनदों। आरो बिनि फार्स्टिं जोंनि बे जेसेबां सैमा दं गासिनावबो पेपार दंजोबो। पेपारानो जाहैबाय जोंनि मानसिनि बायदि NRC बायदि। सासे सैमा दंबा बिनि बिमा बिफा, बिमानि बिफा, बिफानि बिमा बिफा, मोनसे लाइनेजखौ मोनसे ट्रेस खालामनो हायो आरो बबे मोनसे लाइनेजनिफ्राय फैनाय। आरो सैमाया फ्राय जोंना बे शो क्वालिटि सैमा गोजा। आरो जेब्ला आं बेंगलराव दंमोन 2010 निफ्राय, आं एट द भेरि लास्ट स्टेज जेब्ला आं बेचलर बिजनेस मेनेजमेन्ट जोबनानै MBA खालामखांनानै जेब्ला आं बेंगलराव दंमोन, UPSCनि कचिं लागासिनोमोन, बे समाव लकडाउन जाना होदों। बे लकडाउन टाइमाव आं फार्स्ट साइबेरियान हास्की लाजेनदों। बेनि उनाव सेकेन्ड लानायाव आंनि वाइफआ आंखौ हेल्प खालामदों। वाइफआ गावनि सेभिंसनिफ्राय आंनो 30,000 मोनसे फैसा हरनानै, आंनि बिफानाव आं हेल्प बिदोंमोन। सासे मानसिखौ जेब्ला आं जुदि सैमा बायगोन होनबा रावबो 50,000 हरा, बाट आंनि बिफाया दिनै आंखौ ट्रास्ट खालामनानै बै समाव हरदों। आरो बिनि उनाव आंनि न' बां, हमना ला बेंगलराव आंना बाइक दंमोन, TV दंमोन, फ्रिज दं, बेफोरखौ गासिखौबो फानजोबनानै आङो सैमा लानाय जादों आरो बै समाव। आरो बै समाव लकडाउनमोन, बेंगलरनिफ्राय डाइरेक्ट फ्लाइट गैयामोन गुवाहाटीसिम। सैमाया डाइरेक्ट फ्लाइटआव थाङो, बाट डाइरेक्ट फ्लाइट गैयामोन। अनलि एयार इण्डिया, बेयाव सैमाखौ लांनाय जायो एयार इण्डियाआव। एयार इण्डिया डाइरेक्ट फ्लाइट गैयामोन। स' आं बेंगलरनिफ्राय कलकाता फैनानै, कलकातानिफ्राय गुवाहाटी, गुवाहाटीनिफ्रायसो उदालगुरि। स' एक्सपेन्सेसआ गोबांमोन, जेराव आंनि वाइफआ हेल्प खालामदों, आंनि आफा बाबाया आंखौ बिराद हेल्प खालामदों, आरो न'खरनि गोबां मानसिफ्रानो आंखौ हेल्प खालामदों, सहाय होनानै दिनैसिम आं बे केनेलखौ सेटआप खालामनो हादों आरो। मोनसे फिसा रुम लुनायनिफ्राय आं दिनै बेखौ लुनो हादों, बैखौ लुनो हादों। बे खेबसेनो सानसेनो जायाखै, बाट लासै लासै आवगायलांनायजों जादों। दिनै आंनाव 2 स्टाफ आं लानो हादों, बिसिनि न'खरखौ आं सालायनो हादों, आरो आंनिबो डे टु डे एक्सपेन्सेसखौ आं लासैनो आरो मिलायलांनो हादों आरो। फाननायनि बेलायाव मा बुंगोन? फाननायनि बेलायाव थाङोबा जेसेबांनो आं बुङोखि जायनानो अननाय दं सैमानि, बेला ओरैनो सैमाखौ शकनि थाखायल' लानाङा। जुदि सैमाखौ मोजां मोनथारोबा बिदि मानसिया सैमाखौ लानो हागोन। बायनायनि बेलायाव आं बुङोखि सैमा मासेया हास्कीया नर्मेलि सैमाना एक्चुअलि दाम गैया रेटआ। बेंगलर बायदि जायगायाव सोरबा सासे मानसिया 2 कोटि होनानैबो सैमा लादों, बिदिबो दं। बाट जोंनि बे दायो बर्थमान जि उदालगुरि दं, बे साइबेरियान हास्कीया 35, 40, 50,000 थांदों। बेंगलर, मुम्बाइ बायदि जायगायाव दिनै 80,000 हरनो हादों आं।
पुणे बायदि जायगायावबो आं हरनो हादों 70,000 आव दिनै भुटान थिम्पुआव थांदों आरो जोंनि नर्थ इस्ट बुंनो थाङोबा अरुणाचल होन नागालेण्ड होन मेघालयआथ' उदालगुरियाव फैबाय थायो सानना नाय उदालगुरि बायदि जोंनि बे जायगायाव गुवाहाटीनिफ्राय दैलि फैबाय थायो मेघालयनिफ्राय फैयो अरुणाचलनिफ्राय फैदों जोंनि बे उदालगुरि जायगायाव सैमा मासे लांफैनो जोंनि बे उदालगुरिखौ सिनायनायबो जाहैबाय आरो जाहोनायनि बेलायाव मारै जाय बिथांमोना सैमाखौ लांगोन बिनि उनाव जाहोनायनि बेलायाव माबायदि जागोन जाहोनायनि बेलायानो जाहैबाय मोननै टाइपनि जाहोनो हायो मोनसे प्रिजार्भेटिभ मोनसे नन प्रिजार्भेटिभ प्रिजार्भेटिभआनो जाहैबाय बै पेकेटनि जाग्रा मुवायानो जाबाय मस्टलि जाय मानसिया मिथियो बे पेडिग्री होननायखौ मिथियो पेडिग्रीनो रयेल केनेन होन आरो NND होन गोबां जाग्रा मुवा दं सैमानाव पेकेट फुडा आरो थाङोबा नन प्रिजार्भेटिभआ जाहैबाय न'नि जाग्रायानो जाहैबाय सिम्पल एकदम सिम्पल डाइट ओंखाम एसे जोगोनार ओमफ्राय गाजर बेदरजों बयल खालामदो हालदै एसे होफादो दावदै दैसे होदो बे सिम्पल हम डाइट होनो हायो आरो गोदोनि स्टाइल बा ओंखाम जों जाखोन्दा बेदरखौ डाइरेक्ट लगायनानै होबाय बाट आजिखालि नों जुदि साबसिन सैमाखौ जुदि फिसिलांनो गोसोबा नों मोजां जाहोनो हायोबा मोजां आरो भेटेनारिनि बेलायाव मा बुंगोन भेटेनारि बेलायाव आं बेखौनो बुंनो थाङो जेब्ला नों सैमाखौ फिसानिफ्राय जोनोमनिफ्राय आफ्टार फार्स्ट 45 डेजआव नोङो फार्स्ट भेक्सिनेशन होनांगौ सेकेन्ड भेक्सिनेशन आफ्टार 20 डेजनो होनांगौ बेनो जाहैबाय मस्टलि 70 डेज नङाबा 75 डेजआव होनो हायो थार्ड भेक्सिनेशनखौ नों 95 डेजआव होनो हायो बे भेक्सिनेशना जाहैबाय रेबिसल' नङा DHPPI होनना बुङो डिस्टेम्पार हेपाटाइटिस पार्भ'आनो जाहैबाय सैमाना बिराद खिनाय जायो गोबानाय जायो आरो थाब थैयो बिराद लिभिं चान्सेसा बिराद खम जायो स' बेनि थाखाय DHPPI होनो बेखौ होनांगौ बेखौ एटलिस्ट फार्स्ट जेब्ला फिसा जायो 45 डेजआव मोनसे DHPPI होनांगौ सेकेन्ड DHPPI होनांगौ 75 डेजआव बिनि उनाव रेबिसनि होनांगौ मोननै बोसोरसे कमप्लिट जाबाय 12 मासनि उनाव बोसोराव खेबसे होनो हायो DHPPI खौ खेबसे होदो ओमफ्राय रेबिसखौ खेबसे होदो आरो डिवार्मिंबो होनांगौ फार्स्ट जेब्ला फिसा जायो 30 डेजआव फार्स्ट डिवार्मिंखौ होदो डिवार्मिं माने फिलौनि मुलि फिसा समाव मोदोमनि वेटखौ सुनानै बेसेबां वेट जादों बिनि सायाव फिलौनि मुलिखौ होनाय जायो फार्स्ट फिसा एसे गोरलैयाव लिकुइडखौ होयो ओमफ्राय एभ्रि मान्थ 6 माससिम एभ्रि मान्थआव होनाय जायो 6 मासनि उनाव एभ्रि 3 मान्थ्स फिलौनि मुलिखौ होनांगौ 10 केजि जानायनि उनाव टेब्लेट होनांगौ फिलौनि मुलिया बे आरो सोरबाफोर लांनो फैबा माबायदि कन्टेक्ट खालामो सोरबाफोर लांनो जुदि फैयोबा सैमानि फारसे जुदि अननाय दंबा मोजां मोननाय दंबा आरो लांनो गोसोबा JB Husky फेसबुकआव सार्च खालामनो हागोन JB Husky इन्स्टाग्रामाव सार्च खालामनो हागोन JB Husky इउटुबाव सार्च खालामनो हागोन आरो आंनिबो फन नाम्बार लानो हागोन 9148669520 आंखौ डाइरेक्टलि कल खालामनो हागोन वाट्सएपबो खालामनो हागोन थैंक यू बेबायदि समाव मोनसे सोंनो जिहेतु गोबां दिन्थिफुंनायनि सायाव सोरबा बायदिसिना लांफेरदोंमोन बिदिथ' लांनाय जायाखै जोबोद गोसो दं ओरैनोथ' आं सैमानि श' जायो केनेल क्लाब इण्डिया बुङो KCI रेजिस्टार्ड श'आ जाबाय थायो अल अभार इण्डिया बिदि श' जायो जोंनि गुवाहाटीयावबो लास्ट इयाराव श' जादोंमोन जोंनि सामार होनायखौ जों लांदोंमोन सामारा देरहाबोदों जोंना बेस्ट अफ ब्रिड जाबोदों जोंना बेस्ट अफ श' जाबोदों सामारा बेबायदि आरो गोबां अल अभार इण्डिया लेभेलाव श' जायो सैमानि स' जों फ्लाइट खरस ट्रेन्सपर्टेसन खरस खालामनानै जुदि लांनो हायोबा सैमाया ट्रफि देरहाबोयो आरो सैमाया मोनसे चेम्पियनशिप मोनसे टाइटेला देरहाबोयो आरो बिदि जायोबा सैमानि भेलुआ बारायो आरो बिदिनो सैमाना भेलु बारायनायजों दामाबो बारायलाङो आरो दा लकेलि जुदि एक्जिबिसनफोराव जुदि लांनो नांगौब्ला डेफिनेटलि जों बेखौ साखाफारा जानानै दंखायो लकेलि जुदि जायोबा जों डेफिनेटलि जों लांगोन जोंनि सैमाखौ जों श'केस खालामगोन आरो बर' माहारिफोरनि जायगायाव जों देखायगोन थेंक इउ